हेलो लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ दिनैयो 15 आगस्ट लोगोफोर 15 आगस्ट इन्डिपेन्डेन्स डे नोंथांमोननिसिम बयखौबो हेपि इन्डिपेन्डेन्स डे लोगोफोर ओमफ्राय दा आङो मा होनो जोंनि गुवाहाटी नलपारा जोंनि गामियाव दा फ्लेग थिखांनो नागिरदों बाथौ मन्दिराव दा आं बेयावनो थांगासिनो नै फिसालाखौ लाफानो नागिरदों ओमफ्राय बिमादै दंफैयो बिमानै जोंहानि बिनानाव उन्दै नमिया ओमफ्राय बेजों फैफायोसैनो थांफिनबाय आं दा थांगासिनो गोबावानो जाबाय 8थायावनो थिखांनाय बाथ्रामोन दा 9थायानो जालायबाय ओमफ्राय नै दख'ना गोथां गानबाय गस्ला गुफुर दा जोंनि इण्डियानि लुक माबायदि नुदों लोगोफोर आंखौ नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खिथादो साइज गैखाया मानसिया अब्लाबो एसे देलायबाय थांनोसै एसे देखायनोसै दिनै 15 आगस्टनि एसे ब्लग बानायनोसै ससेनो ओमफ्राय जोङो दिनै मायावबा थांनाय जायो नायनोसै नोंथांमोना नुलांबाय थागोन बिदिब्ला आङो भिडिअखौ स्टार्ट खालामसै नोंथांमोना नायलांबाय थादो लोगोफोर जेराव कामाखौ जिखिनि আমি আমরা দিলো তেওঁলোকক সেলুট জনাইছোঁ যে তেওঁলোকৰ নিজৰ বিশেষকৈ আমাৰ মহিলাখিনি কাৰণ তেওঁলোকৰ ৰাতিপুৱাৰ পৰা তেওঁলোকক যি দিৱসে মানুহক তেওঁলোক ঘৰত আনি থাকিব তেওঁলোকে ঘৰ সাৰা মোচা ল'ৰা ছোৱালীক ৰাতিপুৱা চাহখিনি দিব লাগিব এইখিনি তেওঁলোকৰ নিত্য হৈছে গতিকে মই মহিলাসকলক মই মোৰ ঘৰৰ পৰা বিশেষকৈ তেওঁলোকক ক'লোঁ যে তেওঁলোকে চব এৰি পেলাই আহি চব কামখিনি কৰি আৰু কিছুমান এৰি আহিছে গৈ পেলাই কৰি থাকিব যোনবাজি হৈছে তেওঁলোকক মই উদযাপন কমিটি আমাৰ প্ৰথম কাৰ্যসূচী ইতিমধ্যে তৰ্পণ আৰু এই শ্বহীদ তৰ্পণক আমি তৰ্পক হিচাপে আমন্ত্ৰণ জনাইছোঁ আমাৰ এই অঞ্চলৰে আমাৰ ইয়াৰ উদযাপন কমিটিৰে আমাৰ শইকীয়া মই আহ্বান জনাইছোঁ তৰ্পক কি বোলে আগত থাকিব লাগে না হা কোনে মই এই গেটখন আগলৈ নি থাকম ইটাকেটা ওচৰত জানা ভালকে থা এই ভালকে থা আমাৰ ইতিমধ্যে দ্বিতীয় কাৰ্যসূচী ইমানতে অন্ত কৰি এতিয়া আমাৰ তৃতীয় কাৰ্যসূচী হ'ল কণ কণ ল'ৰা ছোৱালীৰ চিত্ৰাংকন প্ৰতিযোগিতা অকণমান আমাৰ প্ৰসাদ বিতৰণ नै आङो दा न'आव थांफिनगासिनो मा होनो फ्लेग थिखांनायखौ लोगो मोनफैयासै आं गोबाव जाबाय नालाय आं फैनायानो 9ता बारदों ओमफ्राय बारा गोबाव नेबाय थायासै मानसिफोरखौ ओमफ्राय नुवासै लोगो मोनासै फ्लेग थिखांनो मोनासै फ्लेग थिखांनायाव थानो मोनासै ओमफ्राय दा न'आव फैफिनबाय ड्रयिं कम्पिटिसन सोलिगासिनो दा ओमफ्राय दायो 11टासोआव काउन्सिलर फैगोन ना ओमफ्राय दा नायनोसै फैफिननाय जायो ना जाया न'आव थांनोसै दा खोथा लगायनायखौ जि मोजां मोनदों हेलौ लोगोफोर नै अबस्था गैला जोंनि लामाया दिनै 15 आगस्टनि एसे बेरायनो थांनो सानदोंमोन खिन्थु अखा हानानै बिराद जारला खालामबाय ओमफ्राय जोंना बाथौ मन्दिराव काउन्सिलर फैगोन होननायाबो दहाय फैदोंना फैयासैथाय लेंहरदोंमोन आंबो अखा हानायजों थांनो मोनासै ओमफ्राय जोंहा दिपर बिलाव बेरायनो थांनो होनदोंमोन ओमफ्राय बेयावबो बिराद जाम जादोंनो बिराद मानसि जायो नालाय 15 आगस्टबाथाय ओमफ्राय थांनाय जायासै ओमफ्राय बालाजियावबो थांनो सानदोंमोन दिपर बिलावबो थांनो हानाय नंला होननानै बालाजियाव थांनो सानदोंमोन ओमफ्राय बालाजियावबो थांनाय जायासै अखायानो हानानै नस्थ' खालामबाय ओमफ्राय बेनोसै लोगोफोर आंनि दिनैनि 15 आगस्टनि ब्लगा बेनो जाबाय बेखौनो ससे हगारनाय जाबाय दा जोङो बेलासि जाबाय
5:30 जाबाय बेलासिनि दा दखानाव थांनो नागिरदों मैगं एसे लायनो थांनो नागिरदों सकआव ओरैनो बाथौ मन्दिराव फिसा दखान दं आरो बेयावनो मैगंनि दखान फिसा फिसौ ओमफ्राय दा थांगासिनो बिनानावजों आंजों नै सिखोलाया जि गोजांदों कि दांबानरा एसे खुलि थैजा ओमफ्राय अखायाव सिजादोंमोन जोङो बिराद गगा मोनसो नागिरबाय गोजांसो गारबाय आंखौ नै सिंग्रा गरम गरम जानानै फैनोसै दांबा पारा नायब्ला बेसरा भुरिदो नै ओमफ्राय जोंनि हाजोनि लामाया एकदम अबस्था गैला आरो गोजा हा नालाय एकदमबारे सिथाबजोबो नै जुदि नों आधा किल'नि सेन्देल गानदोंबा 3 किल' जाखागोन आरो नै अवस्था नहीं है देखो